एसे लाइभआव फैबाय लाइभआव गोलोमबायलै गिसिब सिबसै लोगोफोर नै गरमथार मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलायदो दे बोरै दं बोथोरा माथो गरम गरमथार कानेक्टिं जालायाखै नेटानो थाबथाबाय थायो थिग नङा नेटानो अयथासार गरमखा बोथोरा नै रिकानेक्टिं जाबाय थायो टावार नाङा एसे बाहेरायावसो थांसैलां गरमबो टावारबो नाङा एसे थाबायलाबायसां बाहेरायावसो गुसुथार गोलोमदै फुरालाबायनो गोलोमदै फुरा उफाय गैला बिदि लायाबा न'आवबो नै मोनानासो बोरमा फिसा जादों जोंना बेलाय मोनाखानानैसो फिसा जादों बोरमाया मासे बेलाय गोसोम सिनायला हनै बिमा होफैबाय मासेल' ओमफ्राय बोरमायाबो मानो उन्दुख्रेबखो होद उन्दुख्रेबबायमोन एसेयावनो बोरमा बिमाया फिसाखौ बोरमा फिसा जादों लोगोफोर बोरमा मोनानासो जादों मथा मथि आधा घन्टासो जाबाय फिसाखौनो उन्दुख्रेबबायमोन एसेयावनो एसे सिलायावनो थाबायलाबायसै लोगोफोर गरमथार न' सिङाव हाबनानै एसे रायलायलायसै दे कमेन्टफोर हरलायलायदो दे अबसे आंनाव मालाबा मालाबा कमेन्टआ हाबफैयालै बबे खन्दआव मा जादोंथाय हमनो हाया लाइट जिबनि सारिय'फाले न'नि सारिय'फाले जेरैबो आंना न'आ हाग्रा बारियावसो नालाय ओंखायनो सारिय'फाले लाइट होजोबनांगौ नै बेलाय ओरैबो दङ उफाय गैया टर्सबो लानांगौ जायो नै न'खरखौ सालायनांगौ जायो फुरा जोङो आरोना बे टर्सआ ब्ला ब्ला आरो नै सेर हरनि नोंसोर नायबानो जाबाय बेलाय बिराद देन्जार जोङो नै टर्सआ फाग्लासोखा 4000 नि टर्स बियो लोगोफोर नै खमायबाय आरो खम जाबावबाय नै फ्लाम फ्लाम मोफ्लामबाय खाथ्रा गोजान खारो ओमफ्राय थरनैल' बेटारिया चार्जिं
केमार माबे सादि ना मा बेलाय साइड हाय मा बुंखोथाय बुजियासैलां नाम बेलाय जुवेल हेल' हाय क्या लिखा अभी समझ नहीं आया मैंने हाय हेलो खबर कैसा है आप लोग का मेरा तो बढ़िया दिनैसो कमेन्टआ नुजाफैबाय आरोना नै गामाखालि कमेन्टआ नुजाफैयामोन गरम गरम बिराद गरम आज बहुत गर्मी है इसलिए मैंने इस कपड़ा को ले लिया आंना लोगोफ्रानो बर'फोर गैया नामा नै एरनो हालाय लोगोफोर हांसोआ आंना हांसोआ नायलाय हांसोआ दाउनो होनाय बियो हाबसोना थाजोब्बाय हांसो बिदैखौ दाउनो गहोनानै सातथा ना सयथा ओंखारदोंमोन थैयै थैयै माथामल'सै दा मा लिरखोथाय एसे सापर्ट मोनगोन नामा आदा मानि सापर्ट नांगौ खोन्थाहरनायलाय सापर्ट होनो हाथावथावबा होगोन मा सापर्ट नांगौ खोन्थाहरनायलाय देलाय आं होनो हायो ना हाया आं नायनायनि माबायालाय साबनि मा साबनि बुजियासै आं मा साबनि सापर्ट आं बुजियासैलै अ आच्छा आं बांद्राय बे सर्टकाटखौ रोङालै मिन्थिबायना आंना डाइरेक्ट सिदा सिदिखा साबनि सापर्टनिखौ बुजियाखै जेबो नङा दे बे सापर्टआलाय मा आं मबाइल दांनानै मबाइल खेवनायाव जायनियानो आंनाव नुजाफैयो आं बेखौनो टटेलि हेफाजाब हरजोबो आरोना मदद हरजोबो आं बेबायदिखौलाय जेबो नङा हरगोन आं दे जेबो नङा दे बे होख्लाय हरगोन आं दा
नोंनि चेनेलखौ आङो गोसोआव लाखाबाय र'। दा लाइभ दोनखांबानो नोंनि चेनेलखौ एरलु एरला नागिरगोन आं मिथिबाय ना। नुखाबाय आं दे जेबो नङा। आं स्क्रिन सटआवबो लाबाय नोंनि कमेन्टखौ। मालाबा मालाबा नागिरबाबो मोननो नागिरा ना ओंखायनो स्क्रिन सट लाखाबाय आं नोंनि चेनेल नामखौ कमेन्ट टमेन्ट गासिबो। आं दा जै लाइभ दोनथ'बानो खालायहरगोन दे कमेन्टबो लिरना हरगोन आं। अबेनि नोंथाङालाय खोन्थाहरदो दे। बोरमा फिसा जादोंलै आंना आधा घन्टासोल' जादों बेखौनो नेगासिनो सैमाफोर फैयोना। न' सिङाव टावार नांनो नागिरा। बेलाय बोरमा फिसाया आंना नै बेलाय बेनो बोरमा फिसाया मासेल' जादों। ओंख्रिया नोंसिनि साइडआवबा मा होनो जोंनिथिंजाय मा होनो औवा मेवाइ मेवाइजों ओमफ्राय दालिजों संनाय आरोना ओंख्रिया दिनै। ओमफ्राय खारौ खान्दाय बिबार भाजा एवनाय। नोंसिनि साइडथिंबा मा होनो आंथ' मिथिला। आंना बोरमा फिसा होनो बोरमा फिसा। गोसोम मासे जादों बेलाय। गसंजोबनो हायाखै दाबो मोजाङै। गसंनाया क्लियार जायाखै दाबो। उफाय गैया बोरमा गन्द्रायाव दोननो हायाखिसै गाफ्लिजानो गिनानैनो। बोथोराबो गरम न' सिङावबो हाबनो हाया ओंखायनो न'नि बारान्दा खामसालि सिथ्ला बेयावनो थाबायलाबाय थाबाय आं ओरै बारै। न' सिङावबो टावाराबो नाङा। बावला कारेन्टआ थांसैसैलाय जोंनिथिं बाराबाथाय कारेन्टआनो थाथेरनो नागिरा। आरो एसे अखा हाबाथाय डाइरेक्ट दानखायो। गरम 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 गिसिब सिबसैलै।
आहा न' सिङाव फैबाय न' सिङाव अयथासार गरम न'आव बाब थानोनो हाया माथो टावारा दसे दसेनो दानो बिग्राय नार्जारि हाय सार सार होनहरगुलायथारबाय माथो आंखौलाय आयदा गरमा थांसै ओइ गरम मोनबाय र' बर' येस बर' बर'सो बर' हारसा नङा आयदै गरमथारलै बोथोरा आं इंलिस रोङालै बर'नि लागा हरदे बर'नि आं हालुवा जाम्बासोना इंलिस रोङा आङो खुनुरुखुम गावनि नामल' लिरनो रोङो ओमफ्राय मबाइल नाम्बार थुनो रोङो सिनायो बेल' ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय रेस्ट लाबाय गामि खनानि नालाय खालि बर' भाषाल' रोंगौ दस्रा भाषा रोङा जानाया माबा औवानि मेवाइ ओमफ्राय दालि ओमफ्राय खारौ खान्दायनि बिबार भाजा दिनै जोंना गरमथार बिरादनो न' सिङाव थांबाथाय टावार नांनो नागिरा ओंखायनो बाहेरायाव फैदां ओमफ्राय ओरै बोरमाबो मासे बिमाया फिसा जानानै दङ बेखौबो नेदां दसे गन्द्रायाव दोनहैनो हायासै बोरमा गन्द्रायाव क'क्राझारनि आङो क'क्राझार क'क्राझार मेन टाउननि नङा दे एसे साइडनि जायो बावखुंग्रि हाजोखौ मिथिखायो दा बावखुंग्रियाव फेस्टिभेल जायोना बैसागुआव आं बे हाजो गुदिनि हाजो खाथिनि आङो नोंहालाय अबेनि धेमाजिनि अ आदसा
होनबाथ' बहुद गोजान गोजान जालायो जोंना नोंसिनिजों। धेमाजिनिजों जोंनिजों बारा मिलायनो नागिरालै ना, एसे भाषाया आलदा आलदा। सुरा एसे आलदा आलदा जायो माखौबा माखौबा दस्रा दस्रा जायो सोदोबफ्रा। जोंनि क'क्राझारनिजों मिलाया अबेबा अबेबा। गोलोमबाय गरमथार बोथोरा मोखां जोंलायलायो गोलोमनायजों। बारा गोबाव होआ लाइभखौ आधा घन्टाल' होगोन। आखाइ रुमायो स्टेनावबो दोननो बायो। मा गाबलाबाय थाखो बोरमायालाय? उन्दुदो फाग्लिलाय, उन्दुदो उन्दुदो। बोरमा फिसा जादोंलै लोगोफोर। नोंलाय आरो फिसानाव होसिनबानो मोनखागोन आं। बेलाय होसिनखागोन बे उल्थासो उन्दुनो नागिरखाबाय फाग्लिया। फिसानावसो उन्दुख्रेबनो नागिरोमोन। एथ्सल' उन्दुख्रेबथारदों। उन्दुदो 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 उन्दुनोबा। उन्दुदो उन्दुदो। फाग्लि उन्दुदो होनदों। खोनानाय सुखुवाबा गाबबाय थागोन।
फिसा जादों लेंहर बोरमा फिसा। Udah. Mancing karfakan nama belai. Hala. Udah. Iri burma senara. Hat. Udah. Leher burma bisa jadi. Burma kurai dang. Mana kuna. Nice. Logoफोर दोनथ'लायसैलै मोनाबाय उन्दुनोबो ओंखारबाय माथो दोनबायलै लोगोफोर दे गाज्रि दामोनसै बाय गुड नाइट।